Oh, dragon. Dragon ini. Australian dragon guys mende. Dragon. Hello guys, welcome back to channel. स्वागत करते हैं आप सभी को। आज पहली बार ड्रैगन खाने वाला है गाइस लोग। आप लोग ये देख सकते हैं ड्रैगन को हम लोग कैसा खाता है। वीडियो को एंड तक जरूर देखना भाई लोग। खाते हैं इस ड्रैगन को किस तरह के खाते हैं। पहली बार लाइव में टेस्ट करने वाला है भाई लोग। इसे काट के देखते हैं कैसा खाता है। नहीं सुरा मत नहीं ये बुरी जाइबा हादे ब्रा खिथुखौ ब्रा खावदो ब्रा खिथुखौ जित इलाय जित जायोना पालाम फिथाइ बादि Oh my god माने सिबिंजों ओंखारबाय गाइसमोन सिबिंसो नै सिबिंजों नै बोरै जाखो सिबिं बायदिसोनो आया नै सिबिंजों गाइसमोन बोरै जाखो ड्रागन फिथाइया माबा सिबिंजों ओंखारबाय देनानै दा थैजोबाबानो जाबाय हरसे ना दावनाय बादि दावदो थैजोबनानै थाबानो जाबाय दा हाखौनो थुब्लानो बैखौ दाहासै जानो सुखुवा मानो सुखुवा नायग्रोआगारा टेस्टबो मोनफेरा माबो मोनफेरा नै सफारिसो नै गाइसमोन सफारिखौ मोनसो फिसा फिसाखा जानो सुखु नामा या दा जानो सुखुवा Assalamualaikum sir. Guysमोन बे ड्रागन नंगौ नङाथाय मोनथिया दुप्लिकेट जाबाय नोंथां मालानो बोरै जाखोथाय एकदम जोंखौ थगायहरबाय दखानदारखौ गाबोन बुहैनांगौ गाइसमोन माबा सिबिं जोबनाय गाइसमोन बे फिथाइ सिङाव सिबिंखौ सोर सोखो दे जानाय नायनि बिदिबा नै बुस्थुआबो एसे गोथावानोथ' जाजोबोनो सासे बिदि जायो भिटामिन दं जाजोब्बाय सेस आंखौ जाबावनांगौ